लोगोफोर दिनै नोंथांनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैहाय जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां इउटिउबार दिनै जाखांगासिनो दङ, जौगाफुगासिनो दङ। गोबां मानसिया बिदिनो रां आर्निं खालामनोबो हाबाय आरो गोबां मानसिया दिनै गोसो दङ गावनि रोंगौथिखौ इउटिउबनि गेजेरजों गुबुननो देखायनो, गुबुननो फोरमायनो, गुबुननो मिथिहोनो दिनै गोसो जानाय माखासे गोबां लाइमोनफोर दङ। दिनै गोबां माखासे लाइमोनफोरा दिनै आंनोहाय सोंहरदों, आदा आङो इउटिउब एकाउन्ट माबोरै बानायो आङो खोन्थाहर। सोरबा बुंदों मोनसे भिडिअ बानाय। दिनै जायफ्रा दिनै गोरोंखा बिथांमोननि थाखाय बे भिडिअ जानाय नङा। दिनै जायफ्रा गोसो जादों, जायफ्रा इउटिउब एकाउन्ट खुलिनो लुबैदों बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। जायफोरनि थाखाय बे भिडिअ गोनांथि जानानै फैगोन बिथांमोना बे भिडिअखौ लास्ट टु फार्स्ट नायलांबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ फारसे आगान सुरलांदिनि। लोगोफोर, नोङो इउटिउब एकाउन्ट खुलियै सिगां नोंनि इमेल जोबोद गोनांथि। दा आं सानो स्मार्टफन बयनिबो आखायाव दङ आरो बयबो इमेलखौ मिथियो आरो बयबो खुलिनानै लादों। दिनैहाय जुदि नोंथांनाव जुदि इमेल एकाउन्ट अलरेडि खुलिखानाय दंखायोब्ला बिदिब्ला मबाइल स्क्रिन फारसे थांदिनि। नोंनि इउटिउबखौ नों अपेन खालामनानै नायदो। बेनिफ्राय नोङो गोजौथारावहाय नोङो थुनानै होदो। बेयाव थुनानै होयोब्ला नोङो इउर चेनेल ओंखारगोन, बे चेनेलाव थुनानै होदो। बेयाव थुखांनायनि उनावहाय नै एडिट चेनेल, एडिट चेनेलाव थुनानै होदो। एडिट चेनेलाव होखांनायनि उनावहाय बेयावहाय नोङो मा चेनेलखौ नाम खालामनो, नोंनि चेनेलनि नाम, नोंनि मोजां मोननाय जायखिजाया चेनेलनि नामखौहाय नोङो बेयाव होनो हागोन। बिदिन्थि हिसाबै एनबि क्रिएशन आंनि चेनेलनि नामा। एनबि क्रिएशन होनोब्ला एनबिखौ गोजौआव होदो। बे गाहायाव लास्ट नेमावहाय फार्स्ट नेमाव एनबि क्रिएशन होदो, ओमफ्राय लास्ट नेमावहाय क्रिएशन दानानै क्रिएशन होदो। बेयावहाय क्रिएशन बा क्रिएटर माबा मोनसे नोंनि फसायनाय बायदि नामखौ लिरदो आरो ना। बेखौ लिरखांनायनि उनावहाय नोङो अके थुनानै होदो। बेखौ होखांनायनि उनावहाय अके थुना होदो। बिनिफ्राय नैबाव एड डिसक्रिपशन, बेयावहाय नोंनि चेनेला मा बेनि सोमोन्दैहाय नोङो एसे बुंफोरथि होदो। नोङो मा कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायगोन बेखौ लिरनानै होदो। हाय नोंथांनि नामा मा, आइ एम निजोम बसुमतारी, आंनि चेनेलनि नामा बिदि नोंथाङा खोन्थानानै होदो। बिनिफ्राय मा कन्टेन्टनि सायाव नोङो भिडिअ बानायदों बे डिसक्रिपशनाव एसे लिरनानै होदो, जाहाथे माखासे मानसिफ्रा नायनायावहाय मानि सायाव भिडिअ बानायदों बेखौ जुदि थाब बुजिनो हानाय बायदि बेखौ खालामनानै होदो। बेखौ खालामखांनायनि उनावहाय जुदि नोङो लिरखांबायब्ला नोङो अके थुनानै होदो। नोङो मा लिरनो गोसो नोङो लिरनानै नोङो अके थुनानै होदो। अके थुनायनि उनावहाय नैबाव केमेरा थुना होदो। बेनिफ्राय नोंनि जायखिजाया नोङो फसायनाय मोनसे फट'फोरखौ दोननो। आं नैबे फट'खौ दिन्थिनायनो जास्ट नोंथांनो बुजिनो थाखाय आं दिन्थिनायनि थाखाय बे फट'खौ होबाय। बे फट'खौ नोङो नांगौ बायदि बेबायदि सेटिं खालामदो, बेबायदि मिलायहोदो, बेबायदि स्टाइलनि खालामदो। बेनिफ्राय बेबायदि स्टाइल खालामनानै नोङो गोजौआव सेपआव थुनानै होदो। अब्लानो बियो नोंनि चेनेला गेवबाय। बिनिफ्राय नोङो बेवहाय भिडिअ आपल'ड खालामनो थाखायहाय नैबे क्रिएट होननाय दङ, क्रिएटआव थुनानै होदो। बेयाव आपल'ड ए भिडिअ दङ। बेयावहाय नोङो थुनानै होयोब्लानो बे आपल'ड ए भिडिअ जुदि थुना होयोब्लानो नैबाव बेबायदि गेवबाय। बेवहाय नोंनि मेम'रिनि जायखौ नोङो आपल'ड खालामनो गोसो जादों बे भिडिअखौ नोङो नागिरनानैहाय नोङो बेवहाय नोङो आपल'ड खालामब्लानो बियो जाबाय। बेनिफ्राय बियो बेबायदि जासिगोन, बेवहाय नुजासिगोन। बेबायदिनो नोङो नोंनि चेनेलखौहाय नोङो गोदान खालामनो हागोन। बिनिफ्राय बेयाव हगारनायनि उनावहाय नोंथाङा मिथिखागौ मनिटाइज जानो थाखायहाय 4000 घन्टा वाच टाइम नांगौ। बेनिफ्राय 1K साबस्क्राइबार नांगौ। बेखौ कमप्लिट खालामोब्लानो नोंनि चेनेला मनिटाइज जायो। बेखौ एक्सचेन्जजों लिंक खालामनानै बेखौ आं लासै नोंथांमोननो मोनसे गुबुन भिडिअनि गेजेरजोंहाय आङो फोरमायबावगोन। आं सानबाय नोंथाङा बुजिनो हाबाय दिनैहाय माबोरै खुलिनो आरो माबोरै खालामनो हायो। नोंथाङा भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथाङा मिथिखाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव नोंथांखौनो लोगो मोनफिनगोन होननानै गिदिर मिजिं थिनानै दोनबाय। एसेनोसै, बाय।